खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' बहुत दिन जाबाय आं भिडिअ होआखै मानो होआखै आं दानिया भिडिअखौनो होनो गोसो जाला मानो जाय मानसिया आंखौ बुजियो बिथांमोना बुजिगोन जाय मानसिया आंखौ बुजिया बिसोर मिथिनाय नङा आरोना भिडिअखौनो होनो गोसो जाला आं दानिया ओमफ्रायहाय दायो आं नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय बहुत मानसिफ्रानो आंखौ सोंहरो नोंनि हाबाया माला हाबा मोनसे खुंनो थाखाय मा नांगौ मानि नंगौना फैसा गैया नालाय बेनि थाखायनो आङो जमा खालामनो थाखाय मोनसे उपाय दिहुनबाय मानोना होमबा हाबा जाबाथ' अमा जाहोनांगौ सोर जागोन आंसो जाहोनांगोन नङा होमबा थ' बिनि थाखायनो नायलांबाय थादो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ गाइस आंहा मोनसे पार्सेल सफैदो ओरैबायदि गोदोर ओरैबायदि सिक्रेट बे बुस्थुआ दा सिक्रेटबाबो नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना आं मा जिनिस बियो नायलांबाय था So guys, नोंथांमोननो खोन्थानोसै आं जा गोदोरखा आरोना नोंथांमोना गोबाङानो फेसबुकफोराव बा माबाफोराव नुदों जानांगौ ससियेल मिडियायावहाय नैबेफोरबायदि मानि बक्स माने मानि सेभिं खालामनायनि बक्स आरोना थ' बहुदानो 1 लाखनि दङ नालाय ओमफ्राय बियो जाहैबाय 5L नि आरोना थ' नैबेयावहा नैबेबायदि दङ आरोना लिरनाया नोंथांमोना आंखौ ओरैनो थगायदो होनना साननो हागौ गेमस्ट्रिस वेडिं नुदोंना लिरनायखौ मोजां खाथियाव देखायना होब्रा मोनसे जायगायावल' लाबाय थायो गेमस्ट्रिस वेडिं नुबाय गेमस्ट्रिस वेडिं बेसे बारा फैसा गैया नालाय बेनि थाखायनो दानिफ्रायनो जमायनांसिगोन आरोना नङाबा हाबा खुंनो थाखाय फैसा गैया नालाय लाना खारगोन सोरबा लाना खारनो हाया लोगोफोर नैबेयावहाय लिरनाय दङ बेसेबां 5L फैसा जमा जागोन आरोना बेयाव रावबो खावनाय नङा ना बिदियाव गोमाबाबो आं टेक्लाखौसो हमखागोन इसोर खावो नालाय ओमफ्राय थारमाने 2000 सोबायबा 2000खौ बिदि लिरनांसिगौ 2000 बा 2000खौ काटा खालामबाय 1000 सोबा दिनै फार्स्ट 2000 सोनोसै आं फैसाखौ गैया नङा फैसायानो दिनै मानो गैया आंहा दिनै सानै क्लाइन्ट फैदो ओमफ्राय मादि बख'गोन बेखौ देनां जाबा नाट दोङो नाट बुलबुल दंमोन नै स्टुडिं बेखौलाय आं मारिनानै सेवफिनना दोनना नाङा कसम होना दोनजोबगोन आं न'नि मानसिफोरखौ ओमफ्राय नैबेयावहा फैसा सोनाया आरोना ओमफ्राय नैबे फट'खौ आंनिखौ आगै बिरखमा खेबदोंमोन नालाय मोजांथार लगायना होदो दे ओमफ्राय नैबे बिरखम नामाबो दोङो थ' गाइस नोंथांमोना बारा गोबाव गैला आंनि हाबा मोनजानो नैबे बक्सआ फुल जाबानो थाबनो नोंथांमोना आंनि दखानाव फैदो आंखौ एसे दान होनाय हिसाबै दखानावबो फैदो ओमफ्राय दखानाव फैबानो थाब जासिगोन नोंथांमोना थाब मोनजागोन होमबासो नङाबा फैसा गैयाबा आं बोरै जागोन ना नैबे भिडिअखौहाय आं जेब्ला स्टेटास होदोंमोन लोगोफोरा बहुद सोंहरदों आरोना आंनो बहानिफ्राय बायनाय बहा बानायहोनाय होननानै बेखौ आं बानायहोआखै माने अनलाइनावनो जिथु मानि सेभिं बक्स नोंथांमोना गोबां नुदों खिन्थु गोबाङानो बे 1L निखौल' मोनो आरोना 1L निखौल' नुदों गोबाङानो पारचेसबो खालामदों 1L निखौ खिन्थु आंना एकदम डिफरेन्ट नालाय 5L नि सोरबाफोर नुदों जानांगौ दिसुन खिन्थु आंनि कन्टेक्ट लिस्टाव थानाया नुवाखै नालाय बेखायनो सोंहरदों आरो आं सानो नोंथांमोनाबो माखासेफोरा भिडिअ नायनानै आंखौ सोंगोन होननानै आं सानदों आरोना थ' बेखौहाय आङो अनलाइनावनो लादों 3000 सामथिं लादों आरोना बे मानि सेभिं बक्सआ ओमफ्रायहाय बिथांमोना वाट्सएपआवहाय नोंथांखौ मेसेज खालामगोन जे मबे फट'खौ होनो नोङो सोरनि फट'खौ होनो बा हेडलाइनखौ मा होनो आं हेडलाइनखौ होबाय गेमस्ट्रिस वेडिं होननानै आरोना ओमफ्राय 1L निल' मोनगासिनोमोन आङो बक्सखौ ओमफ्राय लाकिलि बोरैबा नायबाय थानायावनो स्क्रल डाउन खालामनायावनो मोनबाय आरो आङो थ' आं लिंकखौ मोनबाय बायोबा होनानै होगोन आरो नङाबा नोंथांमोना डाइरेक्ट गुगोलावहाय सार्च खालामनाबो नायनो हागोन 5L मानि सेभिं बक्स बिदि होननानै होमबानो मोनगोन आरो बेयावहाय
2000 টাকা दोङो नै फार्स्टयावहा 2000 एक 2 3 4 इ जात्रा हे शिव शम्भु भोलेनाथ जल्दी जल्दी आंनि बे बाकसा फुल जाथे दखानावनो दोननो थांबासो जागोन नाङा मा डनेसन बक्स हिसाबै ओइ बेयाव खांखमाफोर हाबनानै फैसाखौ बिसिजोबगोन नामा हा थै हाबनाय नङा खोमा आं सोनोसै दे मादिबा सोगोन ओरै लाब्रा ओरै इदिसो इदि 2000 खालामना सा सा खालामना सोनसै ओइ नुहुरलायलै फैसाखौ वा ओमफ्राय नै पेनाबो होखानोसै जा गोजासो रावबो थगायनो हाखाया आंखो ना फुगारफिननो हालायो फुगार जाया सोखाबाय इखो दे 2000 टाटा गाबोन सोंदो खावनासो थै आंनि गोसो बियो नै गाइस दायो सेलुनाव फैलायबाय ओमफ्राय दिनैहाय जोंनावहाय गोजाननि क्लाइन्ट फैदोंमोन माइक्र'ब्लेडिं खालामजानो बिथाङा जोंनि गोबां भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनदोंनो आरो बे भिडिअआवथ' साथाम साब्रै बिदिल'सो हाइलाइट्सआव दङ इन्सटाग्रामावहाय खिन्थु जों गोबां क्लाइन्टखौनो खालामबाय ओमफ्राय माखासेया प्राइभेसि बिदि मेनटेन खालामो नालाय बेखायनो जोङो भिडिअ खालामनानै होनाय जाया आं सोंखायो दे भिडिअ खालामनांगोन ना नाङा होननानै ओमफ्राय खालामजायो दे जेबो नङा होनना बुंबा खालामनानै दोनो खालामजाया होनना बुंबाथाय खालामा दे ओमफ्रायहाय नै जा मोजाङै माइक्र'ब्लेडिं खालामगासिनो जोङो ब्लेक कालारखौ एकदम इउज खालामखाया डार्क ब्राउन बा ब्राउन सेडखौहाय इउज खालामो पिगमेन्टेसनखौहाय ओमफ्राय नोंथांमोना नायदो बिफोर एन्ड आफ्टार लुकखौहाय बिसुगुरखौ बिदिनो बानायना होनांगौमोन आरो जोंना माइक्र'ब्लेडिंनि क्लाइन्ट फैदों आरो एकदमबारे गैथारामोन दहयो बिसुगुरा ओमफ्राय दा नायदो नोंथांमोना आफ्टार रिजाल्टखौहाय नै दा एसे डार्क नुदों बाट जेब्लानाखि हिल जागोन ना बियो मोजाङै होमबाना मोजां नुगोन आरो मिररा फिसा एबारे मादिनदो दहाय बिराद गोजौ गोजौआवमोन ना मिसुगुरा एसे गाहाय जाबाय दे मोजां मोनदों ना मोनासै मोजां मोनदों अयथासार सोंखायो नामा गोसोदो मोजां मोनमारदों ना मोजां मोनदों नै आंनि सेलननि गोजौआवहाय आइ बड' किटचेन दंना बिलोगोनिखा नालाय जोगोनारनि फिथा संनायखाय आंखौ लिंहरबाय ओमफ्राय नै जानो फैलायबाय जा गोथाव नुखाबाय ओमफ्राय नैबेनो जाहैबाय जोंहा अनारनि बिनानावा आरोना ओरैबायदि गोथाव जादों मोनसे जानानै र' अयथासार गोथाव नोंथांमोना जानानै होननानै आखा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव जापाननि स्पिकार फैदों बेयाव बे सुनानै दं जानानै होननाय खालामगासिनो संख्रि सिनि बारा गैया बुस्थुखौ आं नै माहायाव खालामनांगोन मेनि माहायाव हा नैबेनो जाहैबाय आइ बड' किटचेननि इन्टेरियर थ' नोंथांमोना फैबानो जाबाय आं जोगोनार जायै जायै बेराय बेराय दिन्थिगासिनो नोंथांमोना नै ओरैबायदि टेस्टि